खुलुमबाय दा गिबियाव नोंनि सिनायथिखौ होग्रोदो दे खुलुमबाय आंनि मुङा थरेना लाक्सि बसुमतारी लाक्सि बसुमतारी नोंना साबजेक्टआ मामोन खाम खाम ना दे नोंबो गिबियावनो जि खामनि जि रिंसारथि ना बुलांफारि गिबि फर्मुला बुलांफारि बेखौ नों दामना दिन्थिलाय दे नों बैसागुनि थालखौ दामना दिन्थि दायो नोङो आरजनि थालखौ दामना दिन्थि फार्स्टनि आरज दायो बे समाव नों दामना दिन्थि बागुरुम्बानि थालखौ दे दायो नोङो दाम ओरैबायदि गोमदा गोमदौ दा गोमदा गोमदा फ्रिउ गोमता गोम ताता गोमता गोम फ्रिउ गोमता दौ दौमोनपत गमपत दौ फ्रिउ गोमता थिग दङ दे नों थांनो हासिगोन दे